फैबाय थानाय बिसायख'थि बे 22 सेप्तेम्बराव जोंनिया बे जागोन गतिके बेनि आवगाय आं गामि गामि गिदिंबाय दङ एसे आवगायाव आं दाउखिजाननिफ्राय फैदों दाउखिजानावबो जोबोद गासै रायजोआनो फैनानै आंखौ भट होनायनि थांखि लादों आरो दिनै बेयाव दाउखिजाननिफ्राय फैनानै बेयाव थांगाबारियावबो बे गेजेर सुपायाव आं फैनानै बेनि आइजो बे रायजोफोरजों आं फैनानै बेवहाय सावरायदों आरो बेवहाय सावरायनायाव बे रायजोनि गासै मानसिफोरा बुंदों जे 22 बोसोर BPF हावनखालाव आरो 5 बोसोर बे UPPLनि हावनखालाव जोंफोर जेबो मोनाखै लामा दथाफोराबो जोंनिया मोजां जायाखै बाथौ मन्दिर जायाखै बायदिसिना लाइब्रेरि बेबायदि धरननि जायाखै गतिके बिथांमोना बेखिनिखौनो बुंदों जे बेबायदि जोंफोर निजिनि हारिनि राजनैतिक दल होना जोङो लाय बिसोरखौ भट होयै जों थगायजाबाय बेसेबां थगायजाबोनो दिनै अरुणोदय आसनि नामाव जोंफोर थगायजाबाय आरो बे 10,000 थाखा मोनगोन होननानै दंफां फुलि गाय होनानै जोंफोरखौ थगायबाय आरो लाखपति बे जोंफोरखौ 1 लाख करि मोनगोन होननानै थगायबाय बेबायदिसिना बिभिन्न साइटिं जोंफोर थगायजाबाय गतिके जोंफोर एबार कंग्रेस सरकारनो जों भट होगोन कंग्रेसनो भट होनानै जों सरकार गठन खालामहोगोन खारन बै समायाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो जोंफोरनो बे साबसिडि हिसाबै जोंनो थाखा फैसा होनानै लन होदोंमोन बोले माने 1 लाख लन होयोबा 1 लाख साबसिडि होदोंमोन बेबायदि धरनै बिभिन्न साइटिं जोंफोरनो साबसिडि आकारै लन होदोंमोन गतिके दिनै जोंफोर BJP गभर्नमेन्टजों लोगो जानानै UPPL BPF बिसोरो जोंफोरखौ थगायबाय बर' हारिखौनो थगायबाय बर' हारिनि मोनसेबो गामि जुदि थाबायनो थाङोब्ला मोनसेबो लामा दथा जायाखै जों नुनो मोनो गतिके जों बर' हारिनि मानसि हिसाबै जोंबो लासिंसिं मोनबाय होननानै बे रायजोनि मानसिफोरा बुंदों गतिके आं बिनिफ्राय आं बुंनो थांदों जे जिहेतु गासै बे BTC एलेकानि जेरै 21 नं हालबारि समस्थियाव गासैबो बर' गामि आं मिटिं खालाम बेखिनिखौनो बेबायदि बाथ्राखौनो आं मिथिनानै मोनबोबाय गतिके आं जे बयनिख्रुइबो गोबां भट लानानै बे सालबारि समस्थियाव आं देरहागोन बेखिनिया निश्चित भाबे जालांबाय BPF UPPLआ गोख्रों बेखौ आं बुंनो थाङा खारन समया खदाय परिबर्तन जायो सासे मानसिया जुदि बे नेतृत्व लानायाव बै समायाव जुदि बे नेतृत्व लानानै बेखौ मोजां होनना सानदोंबा पावारा बेखिनियावल' थायो खिन्थु पावारा लास्टिं खालामा जेब्ला बियो रायजोनि खामानि मावा बे रायजोनि खामानि मावि मानसिया कुनुदिनबो बे शक्तिशाली होनना बुङा खारन रायजोआसो भट होगोन रायजोआ भट होयोब्ला बे मानसिया बा बबेबा राजनैतिक दला बेयो माने देरहानानै थांगोन गतिके एबार रायजोआनो जुदि आं कंग्रेसनो भट होनानै देरहागोन होनना बुंबा बे BPF UPPLआलाय माबोरै शक्तिशाली जाखो गतिके बिस्रा जेबो बोलो गैया आरो एबार BTCआव बे सालबारि समस्थियाव BPF UPPLआ जेबो खामानि गैया जोंफोरनि टारगेटआ 10टानिफ्राय 15टा गतिके जोंफोर एबार BTC दखल खालामनायनि जोङो थांखि लादों खारन जोंफोर 40टा समस्यायावनो जों केन्डिडेट होदों खारन अहम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आमार जोंनि गेदेर बे मानिनां आफादगिरि गौरब गगैआ बिथांनि बे नेतृत्वआव जेब्ला BTCआव बा अहमाव बे नेतृत्व लादों बिनिफ्रायनो गथै अहमाव बा जोंनि BTCआव मोनसे जागरण सृष्टि जादों आरो बे जागरण सृष्टिजों लोगोसे जोंनि बर' हारि गथै माहारि BTCआव थानाय गासै माहारिफोरानो कंग्रेसखौ लाबोनायनि मोनसे थांखि लादों खारन 2026 सनाव जिहेतु जोंहा गौरब गगैआ बे चिफ मिनिस्टार जानो थांगासिनो दं आरो सरकार जानाया खाथां गतिके बे सेमि फाइनेलाव जोंफोरखौ BTCआव जोंनि 12टानिफ्राय 15टा जोंफोर बे दखल खालामनाय मोनसे थांखि लादों आरो एबार जों BTC दखल खालामनानै जोंनि हावन खालामगोन आरो बिनि 6 माह उनाव असमाव जोंनि कंग्रेस सरकारानो फैगोन गतिके कंग्रेस दलानो एकदम बिजय निश्चित आं बेखौनो बुंहरनो सानो जे जाय बिजाथिया जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोन बा सुखु दुखुखौ रानना लालायगोन हारि माहारिनि थाखाय गावखौ बावसोमनो हागोन बेबायदि बिजाथिखौ नांनायनि थाखायनो जों दिनै बिथांखौ मोजां मोनदो आरो बिथांखौ मोजां मोननानैनो जों दिनै गामियाव नुजाथिफैनो थाखाय जोबोर गोजोननाय मोनदो आं बेखिनिखौनो बुङो बेबायदि थौआथ' बयनिबो पार्टियाव नुखायोआनो बा UPPLआनो BPFआनो आं रावखौबो बुंनो थाङा पार्टिया जियानो जाथों बिजाथिया मा जों बेखौसो नागिरो बिजाथिया जोंनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौसो जों लुगैयो जाय मानसिया जोंनि थाखाय समखौ एगारनो हागोन जोंनि सुखु दुखुखौ रानफाना लानो हागोन बेबायदि बिजाथिखौसो नांगौ नालाय जोंनो दिनै कंग्रेसआव बिथाङा दारायदोंब्लाबो जों बिथांखौ मोजां मोनदों बेनि थाखायनो जों बिथांखौ हेफाजाब होगोन हाजासे जितुखि UPPLआ 5 बोसोर
सरकार सालायलांबाय बावहाय नोंथांमोननि जायगायाव माबायदि जौगानायनि खामानि जादोंमोन फोरमायनो हागोन नामा? इउपिपिएल सरकाराथ' 5 बोसोर सलायनायाव ओरैनोथ' जों सोलायनायखौ मा होनो सोरबा अरुनदय मोन्दों होनो सोरबा मोनाखै होनो दा जोंनि खेथ्रआव बेनो किसुमान खेथ्रआव बिथांमोना सिगाङाव बुंलांदोंमोन BA पास जानाय मानसिफोरनो जों साफ्रोमनोबो साख्रि होगोन होन्दोंमोन नाथाय जों दिनै BA पास जाना दं साख्रि मोननाय जायाखै आरो बेफोरबायदिनि थाखायनो जों दिनै एसे खुद्रिनाय मोन्दों बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ माने जेबो चान्स मोनाखै होनना बुंनांसिगोन आरो बिथांमोन